वाइनि सोमोन्दै सार गुथालआ मा फोरमायदों आरो बावहाय वाइआव ना गोबाङानो सोरबाया लाबबो जादों, सोरबाया गोबां गावबागाव खहा जादों, सोरबाया 6000खौनो बोखांफिननो हायाखै। गोबाङानो बुंदोंमोन KYC होयोब्ला आरो लोगोसे 6000 होफिनबावोब्ला बियो जाखिनि मोननाय बेखौ मोनफिनगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। आरो जाय YBYखौ लाबोजेनदोंमोन बै एप्सखौ बेखौ गोबाङानो बुंबावदों आरोबाव मा XNDPफोरा लाबोदों होननानै। नाथाय बै सुबुं जाय मानसिया गिबि लाबोजेननाय बै मानसिया माब्लानि समाव हयथ'बा आफादनि खामानि मावदोंमोन जानांगौ, बे आरोखि बाथ्राया। दा बावहायनो बियो आरो NDFBनि जाय XNDP जायफोरा डिसबेन्ड जाखांनायनि उनावबो बिथांमोना NDFBनि प्रति अननाय दङ, NDFBनि सोद्रोमाफोरनि प्रति सिन्था खालामनाय दङ। दा बिथांमोनजों लोगो जाफानायखाय बिथांखौ बा थाफानायखाय NDFBनि सोद्रोमा थाफानायखाय ओंखायनो बे सुबुंखौ NDFB होननानै माखासे खौरां बिजोंफोरावबो ना बेफोरबायदि फोसावनायखौ नुदों। नाथाय बै सुबुङा NDFB थार ना नंमारगौ ना नंमारा, आरो NDFB थारब्ला मा सनाव ट्रेनिं लाया आरो माला वर्ड टेकिं लाया बेफोरखौ डिटेल्स मोननानै जुदि बुङोब्ला साबसिन जायो आरोखि खौरां बिजोंफ्रावहाय। थ' जाय हक फोसावबाय, लाबोबाय, नामबो मोनबाय, बदनामबो जाबाय। XNDP इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिफ्रा बावहाय इउनाइटेड फरामनि दैदेनगिरिफोरल' नङा, गोबांनो माने जोंनि बर'नि गेजेराव गोबां दल संगठन फिसा फिसा आफादफोर दं। बै सुबुंफ्राबो दिनै हाबदों, नाथाय बिथांमोनाबो खहा जादों। जायफोर हाबदों बिथांमोनानो खहा जादों। ओंखायनो बै सुबुंफोरा बिथांमोननि दल संगठननि मुङा ओंखाराखै, अनलि बावहाय ओंखारदों मा दा XNDP इउनाइटेड फरामनि मुंखौ। खिन्थु बे YBYआव सोरबा इउनाइटेड फरामनिल' नङा दै, आं बेखौल' बुंगोन, इउनाइटेड फरामनिल' नङा, जोंनि बर'नि गेजेराव गोबां आफाद दं। बै आफादनि मानसिफ्राबो YBYआवहाय जइन जानाय दं, नाथाय बैसोरनि आफादनि मुङा सिखाङाखै। दा बेफोरावनो जों माखासे बिथिङाव बुजिनानै मोनो जोंनि इउनाइटेड फरामखौ जेरैबायदि एसेब्लाबो ना माबा मोनसे इनसाल्ट खालामना बायदि रोखोम बाथ्रा बुंनो नाजानो नागिरनाय बा फोसावनो नागिरनाय बे आरोखि। जाय हक जोंनि गुथाल सारनि माखासे बाथ्रा बुंनाय बेखौ एसे खोनासंनानै लानि। रिजर्टआव बेबायदि मोनसे प्रग्राम जागोन होननानै सिगांखालि मोनायाव आंखौ सासे YBYनि इउजार बिथाङा आंखौ बुंदों, साराबोथ' बेहाय गारि, बाइक, मबाइल फन डिस्ट्रिबिउसन खालामनाय जागोन, राननाय जागोन, थांबा मोजां मोनगोन, थांनोबाथ' ओरैनो नायनानै फैनो हागोन। जों दा माने नोंथाङा जेबो माबानाय गारि गाखोनो थांनांगौ आरो जों लाना फैगोन, खालि नोंथाङा नायनानै फैबानो जाबाय। बे हिसाबै बुंदों आं, बे हिसाबै खामानिबो गैयामोन दे, नायना फैनोसै बार' नायनो होननानैसो थांदोंमोन आं। खिन्थु बेहाय जायनोखि एनाउन्सार माने प्राइज डिस्ट्रिबिउसन खालामनायनि उनाव हलाव जेब्लानोखि मिटिं खालामदों, गासैबो लेक्सार होनायनि उनाव आंखौबो बे एनाउन्सारा माने बे मिटिंनि कन्डाक्ट खालामग्राया बिथाङा बुंबाय जे गोपाल राभा आमार माजत उपस्थित আছে, तेखेतेও মানে दुआखार कब लागे। दा बे समाव आं निगेटिभ खोथाखौ बुंनो हाया, खारन बेयाव 500निफ्राय 700 प्राय 1000 मानसिया बेयाव दङ आरो बिसोरो माने पुरा माने उत्सायाव दङ, जोसाव दङ। गतिके बे समाव जुदि आं निगेटिभ खोथा बुंना होयो, गासैबो आंखौ माने गाज्रि माबाजों नायगोन आरो हयथ' बे समाव आं निगेटिभ खोथा बुंब्ला हयथ' सोरबा जुथा सेन्देलबो माने खुबैनो हानाय बेबादि कन्डिसन माने ना। गतिके आं बे समाव बे मुहुर्तआव आं जे बे स्केमार ग्रुप बा खारगोन, रायजो राजाखौ थगायगोन, बे खोथाखौ आं बुंनो हायासै। आं जास्ट क्रिप्ट' कारेन्सिनि सोमोन्दै, क्रिप्ट' कारेन्सिनि जिखिनि आं माने सामान्य नलेज दङ, बे क्रिप्ट' कारेन्सिनि सोमोन्दैसो आं बुंदों जे क्रिप्ट' कारेन्सिया मा सनाव फैदोंमोन, माबादि सोलिदों आरो क्रिप्ट' ट्रेडिंस बे सोमोन्दैसो आं बुंदों। आं जे YBYखौ माने प्रमट खालामनाय हिसाबाव आं खोथाखौ बुङाखैमोन। जितु नोंथाङाबो सासे स्केम खालामजादों। आंबो भुक्तभोगि, आंबो स्केमार खालामजाबाय हमना ला।
बेबायदियानो खोथाया नोंथाङा बोसोरफोर थिसनगोन नामा पुलिस थानाफोराव आं बेबायदिखौ आं सानाखै गभर्नमेन्टआ जिहेतु CID तदन्त लादों आरो केस गावसोरनि केस फाइल खालामदों जुदि आंनिफ्राय माबा मोनसे मदद नागिरोब्ला आं बेहाय 100% आं मदद हेफाजाब होगोन प्रशासनखौ माने सरकारखौ नोंथाङा रायजो राजाफोरखौ बारग' NDP एबा NDPनि जानानै नोंथाङा मा बुंनो सानो आं बेखौनो बुंनो सानगोन जे बेबायदि बे खेबल' नङा गोबां बार फैयो बहुद बार फैदों बेबायदि एप्स माने स्पिक एसिया फैदों बेनिफ्राय इटाब फैदों बेनिफ्राय माबा माबि गोबां धरननि माबा फैयो जेरावनोखि थाब फैसा मोननायनि माबाखौ नुयो होमबानो बर'फोरा बारसोमथारो बेबायदि खालामनाङा बेनि सोमोन्दै एसे नलेज थानांगौ आरो हरखाबनो धोनि जानाय थाबनो फैसा खामायनाय बेफोर मेन्टेलिटिखौ गारनांगोन एसे सांग्रां जानांगोन आरो नलेज थानांगौ बुस्थुखौ नायनानै मोजां स्टाडि खालामनानै आरो बेहाय प्रफिटेबल नंगौना नङा आरो बिनि प्रफाइलफोरखौ चेक खालामनांगौ नायनांगौ जे गभर्नमेन्ट डकुमेन्ट्स सार्टिफाइ नंगौना नङा सेबिनि सार्टिफाइ बा रिजार्भ बेंकनि सार्टिफाइ बा जेसेबां माने डाइरेक्ट सेलिं कम्पानि दङ डाइरेक्ट सेलिं कम्पानिनि 2016आव मोनसे गाइडलाइन होदों बे गाइडलाइननि आन्डाराव गोग्लैना गोग्लैया बेफोरखौ नायनानैसो एसे बिजिरनानैसो जुदि मावनो गोसोब्ला माने गासै बुस्थुखौ बिजिरना नायनानै गभर्नमेन्ट सार्टिफाइफोरखौ सेबिनि रिजार्भ बेंकनि बेनिफ्राय डाइरेक्ट सेलिं कम्पानिनि जेफोर माने सार्टिफिकेट थायो गथै प्रफाइलफोरखौ चेक खालामनानै बे गोसोबा खालामजायो खिन्थु बेफोरबायदि जेबो गैयै YBY आवथ' माने खुनु प्रफाइलानो गैया सोर MD सोर CMD सोर माबा बहा अफिस दङ मबाइल जिथुनाखि बिसोरनि YBY अफिसियेल चेनेल फेसबुक माबा WhatsApp चेनेल बेहाय कान्ट्रि कड मबाइलनि कान्ट्रि क'डफ्रा बांसिनानो हंकंनि